प्लिज साबस्क्राइब NF स्टुडिअ आरो बेल आइकनखौ दाबायनो दाबाव आरो आंनि बै फै अनजालि मेथाइखौ नायनो दाबाव। बारनाय बारजों बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव उदां फादां गोसोआ नोंनिल' खोथा सानबाय थासै गोसोआ नोंनिल' गोरबोआ नोंखौल' मोननो लुबैसै अरायबो सिमाङावबो नोंनिल' मोगथाङावबो नोंखौल' नायगिरबायसै अरायबो नों आंनि गोरबो बिखायाव लानो नोंखौ आं अरायबो अननायजों बोजबना फै अनजालि नों आंनि गोरबो बिखायाव लानो नोंखौ आं अरायबो अननायजों बोजबना खाबाय आं अरायनि थैस' थांस'नि जेराव नोंनिनो खोथा लाना जेराव नोंनिनो अननाय लाना थायो आं अराय गोजोन थागोन जों लोगोसे अराय गोरोबलायना सुखु दुखु रुजुरुम अराय गोजोनै मोजां मोनलायनायनि लामा लागोन। गोसो गोरबोनि बाथ्रा बुंनानै ला नों रजे गोसो गोरबोनि लुबैनाय नोंनिनो जिउनिनो राजा जानानै दोनगोन आं नोंखौ रजे रानि बादि अरायबो सुखु गोजोन रंजा खुसियै दोनगोन नोंखौ अरायबो सुखु गोजोन रंजा खुसियै दोनगोन नोंखौ अरायबो सुखु गोजोन रंजा खुसियै